माजों हामो बे ओमफ्राय? हर गेजेरनि 11:30 जाहां सममोन। बे समाव सासे बर' बिमानि गाबज्रिनाय खोनाबाय। फिसाज्लाया गोब्राबै लोमजादों, डक्टरनाव लांनो गारि नागिरदों। बे जाथाया जादों जोंनिनो दतमा गामिनि, जोंनिनो न' सेरनि। बिमाया सासेल' फिसाज्ला दंमोन। बिदिनो बिनानाव माने फिसाजोबो दंमोन। दा फिसाजोआबो बेबायदिनो लोमजानानै मोजां रोखोम सिकित्सा खालामनो हायैयाव हरखाबै हाबा जायैनि सिगांनो रुंसारि बेबादिनो जोङो दतमानि हस्पिटालाव लानानै फैदों। दा बेफोर गेजेरावबो डक्टरखौ खाफाल गोनां लोगो मोननो हादों। दा बिथांखौ फाहामथायनि थाखाय थिसनबाय। बिथाङा खुब सिरियास। सेलाइन गंसे लाबोग्रोदों आरो उननि समाव मा मोननांगौ बियो लासैनो जालांबाय थासिगोन बिदिनो। दा जाय फिसाज्लाखौ लानानै बे बिमाया गोबां मिजिं दंमोन, नाथाय बे फिसाज्लाया गोलाव समनिफ्रायनो लोरजिया जानानै थाबाय। दा बे बर' बिमाया गाव हारसिङै न'खरनि जानायसो बुथुमनो ना फिसाज्ला बेमारिनि थाखायसो सिकित्सा खालामनो थाइसे थाइनै थाखा बुथुमनो जेरैबो हालाय हाफाय जानानै थानांनाय अबस्थायाव दं। दा मा खालामनो, एसे सोरबाफोर नायफैयोब्ला मोजां जासिगौ। गेदेर गोलावफोरा खौरां लानानै जाथाया दतमानिनो। पेसेन्ट मुङा राजु बसुमतारी। आं बे समाव जेबो डनेसन बिनो सानाखै, खालिबोल' बे खौरांखौ सोरबा अनसुला हेफाजाबगिरि मददगिरिनि सेरसिम सहैगोननि आसाजोंसो आं भिडिअ'खौ लाबोनाय जादों।